BKWAC आरो धेमाजि जिल्लानि गासै माहारियारि आफादफोरनि बानजायनायाव सुबुंथि थान्दै बेनिसर ब्रह्मनि 26थि मुंख्लं सान फालिदों। सुबुंथिनि थान्दै बेनिसर ब्रह्मनि 26थि मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै 200निबो बांसिन आलारि बाथि फोजोंदों दिनै। आलारि बाथिखौ फोजोंजेनो BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया। बे हाबाफारिखौ सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थानाय SP बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव फालिनाय जायो। हाबाफारियाव बाहागो लायो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि सुक्रेस्वर गयारी, सोनाब जनाय परिषदनि सोद्रोमा सानसुमा बसुमतारी, BTC बायजोनि बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' BLT अनसाय आफादनि बिस्तिराम नार्जारी, बारग' BL अनसाय आफादनि बिस्तिराम नार्जारी, धेमाजि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि राथिराम बसुमतारी, जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिमल मुसाहारि, आहाम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिनि गोरायुं बिद्येश्वर दैमारी आरो हाबाफारियावनो गोबां ओनसोलनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो।